अफिसियेल चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय सरि गोजोन मोनाबिलि आरो दायो टाइमा जाबाय 9:30 PM आरो गोबां सुबुंफ्रा उन्दुबायबो जानांगौ अब्लाबो आं बे समावहाय नोंथांमोनजों मोगा मोगि खालामनो होननानै गरम बोथोरबो जाहांबाय नङा होमबा गरम बोथोरानोखा बेवहाय सोरबा सोरबा थाबबो उन्दुआ आरो गाबोन माइ गायनाय बोथोराबो जोबहांबाय दा आं बेवहाय सावरायनो फैदों NLFBनि माखासे बाथ्रा आरो लोगोसे रन्जन दैमारि सारनि सायावहाय गोबां मानसिफ्रा बेवहाय माने गावजों गाव गोनो गोथो जालायगासिनो दङ बाथ्रा सावरायलायनायफोरखौ लानानै दिनै NLFB जाय माने हारिखौ अननानै बा बड'लेण्डनि थाखाय माखासे थांखिखौ लानानै जे बिथांमोनहा साननानै थांफिनदोंमोन रिटार्न बिथांमोननि सोमोन्दै आं माखासे फंनैसो बाथ्रा बुंगोन दै आरो जाय मानसिफ्रा रन्जन दैमारिखौ लानानै बाथ्रा बाहायगासिनो दङ बैसोरनि थाखाय आङो माखासे बाथ्रा बाहायगोन मिथिबायना स' बेनिखायनो नोंथांमोना बेवहाय आं नोंथांमोनजों जास्ट वेट मा जाखो बेवहाय नेटआ मानो स्ल' जायो माबा मोनसे खालामबा बिनि थाखायनोथ' अके या दायो जाबाय अके जाबाय दायो स' गाइस मोजां नुखादों अके थेंक इउ स' माच गाइस आं बेयाव सावरायनो फैदों कि NLFBनि सायावहाय गाबोनहाय पर्बत जरा एबा पर्बत जराखौ नोंथांमोना मिथिगौ ना जायफोर मानसिफ्रा क'क्राझारनि नङा बिथांमोना पर्बत जराखौ खम मिथिगोन जानांगौ आरो सोरबाफोर चिरांनियाबो मिथिनांगौ बांसिनानो माने मिथियोबा मिथियो मिथियाबा मिथिया आरोना आं बाट खोन्थाना होगोन क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पर्बत जरा महकुमानि आन्दाराव गोग्लैनाय सिङाव गोग्लैनाय मा होनोमोनलाय बै बे जुदि जास्ट वेट थिपखाय हाजोनिफ्राय सा 20 NLFBया गाबोन फैगोन जाहैदों नोंथांमोना मा सानो NLFBया फैगासिनो दं बिनि सायाव नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन जोंनि नैबे प्रकाश नार्जारी अफिसियेल चेनेलावहाय आं नोंथांमोनजों मोगा मोगि खालामबोदों DM सेटअप चेनेलाथ' बे माखासे लाइनाव थांबाय बाट आं नोंथांमोनजों अफिसियेलि नैबे प्रकाश नार्जारीयावहाय गोदै गोबाब नङा होमबा बे बाथ्राखौ सावरायनो फैदों गोबां गुवारै सावरायनो फैदों नोंथांमोनजों थायै रायज्लायनो लुबैदों माबायदि खबरा नोंथांमोननिया आं बिदिबायदिनो नोंथांमोनजों सावरायबाय थागोन दा बाथ्राया जाहैबाय मोनसे कुइसन खालामदों रायजो राजाफ्रा नोंथांमोना कमेन्टआव नायगोन ना नायाखै मोनसे कुइसन खालामदों बे कुइसनखौसो लानानै आं बाथ्रा भिडिअ बानायदों दै पाब्लिकफ्रा बुंदों खायसे मानि थाखाय दसेल'नि थाखाय माखौ देखायनो थांखो रन्जन दैमारि सारखौ गहोना फैमोन ना बिटिआर रेकर्डआथ' जाबायानो थागोन बाट रन्जन दैमारि सारखौ गहोथारमोन ना आरो बे गखांनायनि उनाव जुदि गयोमोनब्ला अब्ला फैयोमोन नैदि बायदि बाथ्रा बुंदों सोंखारिदों आरोना आं बेबायदि कमेन्ट नुदों जायनि जाहोनाव आं बे भिडिअखौ बानायबाय रायजो राजाजों मोगा मोगि खालामनो थाखाय अफिसियेलि आंनि जायखिनि फेन्स आंखौ जाय फल' खालामग्रा बा आं जायखौ रायजो राजाफोरखौ मोजां मोनगिरि रायजो राजाफ्रा आंखौ मोजां मोनो बैसोरो मा सानो नङा होमबा जोंनि बे अफिसियेल चेनेलावहाय आंनो मा बाथ्रा फोरमायगोन मा कमेन्ट खालामना खोन्थानो जे जायफोरा बेफोरबायदि बाथ्रा बुंदों बिथांमोननि बुंनाय बाथ्राया कमेन्ट खालामनाया गाज्रि ना मोजां नोंथांमोना मा बुङो नाय रायजो राजाफोर आं डाइरेक्टलि बुंगोन बेयावहाय मोनसे बाथ्राया थोंजोङै बेखौ गोसोआव लाखि कि रन्जन दैमारि सारा थाबैनो गनांगौ आरो बे गनाया थाबैनो जे गगोन बा थाबैनो गनांगौ होनबानो गगोन बेबो नङा माखासे आयेन दङ आयेनखौथ' बयनिबो थाखाय आयेनखौथ' जोङो सिफायनो होनबानो हाया बे बयनिबो थाखाय दाजानाय आयेन नोंनिबो थाखाय बे आयेना जोंनिबो थाखाय बे आयेना दा बै आयेन हिसाबै बिथांखौ पेनेल कर्ट हिसाबै दोनदों
आरो बेखौ आसाम सरकारनि माने आसामनि मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सानगासिनो दं होननानै अफिसियेलि प्रमद बर' सार बिथाङा बुंदों। दा सा 20 NLFB फैदों दाख्लै बावैहाय 30 जन बिनि सिगां बेसेबांबा जन जुदि गासिबो फैजोबोब्ला जोंनि बर' हारिनि गेजेराव स्ट्रं जोंखौ प्रटेक्शन खालामनो हानाय सोरबा जोंखौ उदखारि खालामोब्ला ओरैबायदि बुंनो हानाय आर्मी गैला नामा आर्मी थाला नामा होननानै पाब्लिकफ्रा कमेन्ट खालामदों। नोंथांमोना मा सानो बिनि बेलायावहाय? नोंथांमोननि मथेब्ला NLFBआ जिखिनि बाखि दङ जि जायगायाव बिथांमोननि क्वार्टाराव बा बिथांमोननि बिथांमोननि अफिसथ' गैया जेनेबा बिथांमोना जाय जायगायाव थायो बिथांमोननि जाय जायगा बेयावहायनो थाबाय थानांगौ नामा? नोंथांमोना बुंबानो जाबाय। आरो थानांगौब्ला मानि थाखाय थानांगौ? माखासे सुबुंफोरा बेखौ इनसाल्ट खालामदों आरो जेनेबा मानि थाखायथ' ओरैनो साननैसोनि थाखाय थांखो ना गावनि उदैनि थाखाय थांदों बिदि बायदि बुंदों आरोना। बाट बेफोरबायदि साननो नाङा रायजो राजाफोर। बिथांमोनखौ माखासे टर्चार खालामदों मिथिबायना? मा टर्चार? रेसपेक्ट होआ बिथांमोना जे जोंनि बर' कमिउनिटिसनि थाखाय जोंनि बर' हारिनि थाखाय बड'लेण्डनि थाखाय एसेबां समसिमहालागै जांख्रिथाय होबोबाय मुभमेन्ट खालामबोबाय दिनै बैसोर सुबुंफोरखौ रेसपेक्ट होआब्ला एसेबाबो बिखायाव दुखु नाङो। जायनि जाहोनाव जाय जोंनि थाखाय जोंनि बड'लेण्डनि थाखाय जाय मुभमेन्ट खालामदोंमोन बै मुभमेन्ट जांख्रिथाय खालामगिरि सुबुंफोरा बेफोरबायदि खालामजाबा दुखु मोननानै बिथांमोना थांदोंमोन। दा प्रटेक्शननि बाथ्रा बुङोब्ला बिथांमोना दायो बुंनानै लाखाबाय NLFB सोरजिखांनायनि उनावहाय बिथांमोना बेयाव फैदोंब्लाबो बे सारेन्डार नङा। बिथांमोननि बुंनाय मथेबा बे सारेन्डार नङा। बे मा नोंथांमोन दिहुनला बेयो जाहैबाय सिज फायार आरो बिथांमोननियावनो हाथियार थागोन जाहैदों मिथिबायना? जेब्लासिम बिटिआर एकर्डआ साक्सेस जाया जेब्लासिम रन्जन दैमारि सारा जेलनिफ्राय गवा जेब्लासिम बिटिआर एकर्डनि दारै जिखिनि NLFBनि रिहेबिलिटेसननि जि खामानि एक्स NLFB बिथांमोननि लाइफ केरियारनि सायाव जेबो साना अब्लासिम NLFBआ सिज फायार खालामा। सारेन्डार जाया सिज फायारैनो थाबाय थागोन। अब्ला बेबायदि साननाय नोंथांमोना मानो बेफोरबायदि बुंबाय थायो? बिथांमोनाथ' सारेन्डार खालामाखैना। बिथांमोना साननाय हनाय मोजां गोसोजों मेलेम बाहायनानै बिथांमोना बेयाव फैदों दायो थाफैफिनदों माखासे खामानि मावनो थाखाय माखासे सावरायनो अफिसियेलि मिथिबायना? कुइसन ओंखारदों रायजो राजाफोरनि गेजेराव जुदि गासैबो फैजोबोब्ला बिथांमोननि डिटेल्सखौ सरकारा मोनथिजोबगोन आरो सरकारा बिथांमोनजों जुजिनो हानाय गोहो फैगोन। साफा साफा बिथांमोननि न'खरनि गासैबो सोद्रोमाफोरखौ मोनथिजोबोब्ला बे मोनसे बाथ्राखौ बुंदों। आं बिनि बेलायाव जेबो बुंनो हाया दे खिन्थु बेबा माबायदि नियम खालामदों बिथांमोना माबायदि पलिसि बाहायदों बिथांमोनहाबा जे साफा बिथांमोनखौ जुदि लाबोयोब्ला जे गासिबो नामफोरखौ डिटेल्सफोरखौ मोनथिजोबोब्ला अब्ला बिथांमोनखौ हमजोबनानै बिथांमोना जुदि रिटार्न थांफिनोब्ला बेरेखा जानानै नोंथांनि बेफोर खामानिखौ जोङो एक्सेप्ट खालामा जाया होननानै बेबायदि बुंनानै बिथांमोनखौ आरो फिन हाथियार देखायनायाव मुजुरि खालामोबा सिज फायारखौ दोननानै डाइरेक्ट थांफिनोब्ला अब्ला बिथांमोनखौ हमनायाव गोरलै जागोन नामा? बे मोनसे कुइसन बेरखांदों। ओमफ्राय रायजो राजाफोरनि कुइसननि गेजेरजों आं बेखौ नोंथांमोननिसिम फोरमायबाय आरोना। आं बेनि सोमोन्दै मिथिया खिन्थु नोंथांमोना मा सानो बिनि सायावहाय? रायजो राजाफोरनि जि साननाय बे कमेन्टआ जोंनि BM सोदोब चेनेलनि दारै एबा नैबे प्रकाश नार्जारी अफिसियेल चेनेलनि दारै बयनिसिमबो सहैनांगौ। बयनिसिमबो सहैनांगौ आरो बेखौ सहैहोगोन ना सोर? नोंसोर। बेखौ नोंथांमोना सहैहोगोन। माबोरै सहैहोगोन? वाट्सएप फेसबुक गासिबो ग्रुपाव शेयार खालामनानै रन्जन दैमारि सारा गनांगौ आरो गथारनांगौ आरो गथारनांगौ। आरो माबोरै गनांगौ? जोंनि आसाम सरकार भारत सरकार आरो जोंनि बड'लेण्डनि सरकारजों ज' लोगो नांनानै बिनि सायावहाय मोजाङै
माने डिसकास खालामफिननांगौ आरो लोगोसे जिखिनि बिथांनि दाय दङ बेखौ बेसेबांसिम निमाहा होथावना बेखौ निमाहा होनो नाजानांगौ आरो लोगोसे प्रमद सारा बुंखाबायानो गोबां मोजां गुरै रावजों नोंथांनि सिगाङाव निउसआ एक्सप्लेन खालामखाना होखाबायानो कि आयेना बयनिबो थाखाय समान आरो आयेननि बारगा रावबो जों नङा आयेना जि थिनो बेखौसो जों मावनो गोनां जायो आरो दिनै जुदि माबा मोनसे गेदेर खामानि मावोब्ला नरेन्द्र मोदी सार बिथांखौबो भारतनि प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया नरेन्द्र मोदी बिथांखौबो खानो हानाय गोहो दं आयेना जुदि बिथाङा माबा मोनसे खामानि मावोब्ला बिथांनि सिटखौबो सेनो हानाय गोहो दं जुदि बिथाङा गोरोन्थि खामानि मावोब्ला अब्ला आयेना बयनिबो थाखाय सोरजिजानाय आयेना बयनिबो थाखाय समान बाट बै आयेनखौ नायनानै नोजोर नायनानै जों जुदि जोंनि गासैबो दैदेनगिरिफ्रा ज' नांनानै मा खालामब्ला रन्जन दैमारि सारा गगोन बैखौ नायनानै जोङो नाजानांगोन जेरै एम बाथा आदाया बा सारा बिथाङा जे नाजादों बिथांनि जेरै बिथाङा NLFB मोनसे दानानै बिटिआर एकर्डनि इमप्लिमेन्ट जे खालामनो नाजानाय आरो लोगोसे रन्जन दैमारि सारखौ बरननो नाजानाय आरो NLFB नङा सरि NDFB नि एक्स माने केडारफोरखौ जे रिहेबिलिटेसननि सायाव माखासे साख्रि मोननाय आरो माखासे जिखिनि बिथांमोननो मोनसे स्किम होनो नागिरदोंमोन बैनि सायावहाय नोजोर आन्दाज खालामनानै मोजाङै थाबैनो होनो थाखाय खावलायनाय आरो लोगोसे प्रमद बर' सारा गासैबो बिथिङावनो डेभेलपनि सायावहाय जि बिथांमोननि केरियारनि थाखाय आरो बिनि थाखाय बिथांमोननि जे साख्रि जिखिनि एलिजिबिलिटि दङ बिथांमोननि थाखाय आरो लोगोसे जि जायगा फुवारनाय सनितपुर आरो बिश्वनाथ जे डिस्ट्रिक्ट दङ बेखौ बिटिआर आव सोसननायनि थाखाय खामानि मावनो नाजानाय आरो मार्टियासनि जिखिनि 5 लाख रां होनो नागिरदों बेबो बिनि सायावहाय माखासे थिरांथा खालामनाय ओमफ्राय बिनि गेजेराव नैबे जाय NLFB दा फैफिनबाय आसामावहाय बिथांमोननि बिदियावबो नैबे बिटिआर सरकारनि दारैनो माखासे खामानि मावनानै फैनायनि माखासे लिंक लानानै फैनायनि आरोना खामानिया स' प्रमद बर' सारा गोबां नाजागासिनो दं होननानै बुंदों पार्सनेलि बिथाङा रन्जन दैमारि सारखौ बरननो थाखाय बाट आं बेखौ गले गले बुङो पलिटिक्स इसु दा खालाम आरो माखासे बाथ्राफोरखौ बुजिनो नाजा आरो लोगोसे सानै हयै माखासे बाथ्राफोरखौ बाहाय गावजों गाव दुंहाव थासारि दा खालामलाय जों सानलायनांगौ जों माबोरै बरननांगौ एसेयावनो मोनदों होननानै पलिटिक्सनि बाथ्रा दा बाहाय एसेयावनो मोनदों होननानै पलिटिक्सखौ सोनो नाङा एसेयावनो मोनदों होननानै बुंनो मोनदों होननानै बायदि बायदि दुंहाव थासारि क्रिएट खालामनो नाजानाङा मालायनि सायाव एसेबां माने खमजुरि बा लोरबां नोजोर दा खालाम बिनि सायाव एग्लुंनानै नोजोरखौ नाय जानला मानला बखिनो नाङा हाजार गेदेरानो जाया मानो नों गासैखौबो रोंजोबगौ होननानै नों दा सान नोंथाङा जेसेबांखिनि PhD आनो फरायनाय मायानो फरायनाय नोंथाङा गासैखौबो रोंजोबबाय दा सान माखासे समाव नोंथाङाबो फरायनाय लेखाजोंल' फरायनानै गासैबो नलेजखौ मोनजोबा बाहेरनि समाजखान्थियाव बेरायबासो गासैबो खान्थिफोरखौ आरो रायजो राजाफोरनिफ्राय खुगानिफ्राय मोनथिबासो माखासेबो नलेज मोनजोबो लेखाजों फरायनानैल' खालि गासैबो समाजनि खामानि मावजोबनो हागोन बे नङा पार्सनेलि प्रेक्टिकेलि थाथारनांगौ समाजनि खामानि मावनो थाखाय आरो खामानि बेवहाय माने पलिटिक्सनियानो बुं सरकार दानायानो होन गासैबो बिथिङाव स' नोंथांमोना बुजिबाय जानांगौ दायो बिटिआर सरकारनि जि खामानि बिथाङा दिनै प्रमद बर' सारा दिनै बेसेबां रायजो राजाफोरनि न'खराव बर'ल' नङा गासैबो जेरै हाग्रामा सारा बै समावहाय हाग्रामा सारा बै समाव आं मोनसे बाथ्राखौ बिराद मोजां बाख्नायो आं हाग्रामा सारखौ बिराद मोजां मोनो आं आरो हाग्रामा सारखौ आं गोसो गोथारै खुलुमो बिथाङा बर' आरो अबर' रावखौबो नाया माने बेखौ मा होनना बुङो बेखौ जुजाय मेकआप खालामा बर' आरो अबर' रावखौबो जुजाय मेकआप खालामा बिथाङा गासैखौबो नोजोर खालामो बर'खौबो नायो गुबुन जाथिखौबो नायो गासैखौबो अबजार्भ खालामो बिथाङा थिग बेबायदिनो प्रमद साराबो बेबायदिनो खामानि मावदों आरो गोबां मोजां बाख्नायथावना बे खामानि मावनाया आरो बेबायदिनो मावबाय थागोन होननानै आं आसा खालामो हाग्रामा सारनि बाथ्राखौ बुंनायखौ खालि बेखौल' दुखु मोनदोंमोन जोंनि बर' हारिनि रायजो राजाफ्रा कि बड'लेण्ड जाया आरो बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबावदोंमोन कि बिटिआर एकर्डआव जेबो गैया बे बाथ्राखौ बुंनानै जे बिथाङा माखासे भाइरेलबो जादों आरो बिथांनि भिडिअफोरखौ माखासे भाइरेल खालामदों आरो लोगोसे बेवहाय गोबां रायजो राजाफ्रा दुखु मोननाय फोरमायदों दा जेबो गैया मिन्स बेयाव शून्य जिर' बेखौसो फोरमायो दा बेवहाय मोनसेबाबो मोननैबाबो जोंनि बेनिफिटनि थाखाय दंखाथारोमोन दंनायाथ' दंखायो बाट मोनसेबाबो मोननैबाबो आं बेखौसो फोरमायनो थांदों कि बेवहाय दङ जिर' नङा आं बेखौसो बुंगोन आरोना स' बे मोनसे मिस्टेक आरो बड'लेण्ड जाया होननाय बाथ्राखौ आं बेखौबो बुंनो सानो कि बड'लेण्डआ जाया होननानै बुङोब्ला मानसिफोरनि गोसोखौ दुरबल खालामनायनि बाथ्रा बड'लेण्डखौ जोङो
हायोमानि नाजानांगौ जेब्ला जों बिएसि एकर्ड मोनदोंमोन बिनि सिगां जोंनियाव बिएसि एकर्डआबो गैयामोन जेब्ला जों बिटिसि एकर्ड मोनदोंमोन बिटिसि एकर्डनि सिगां जोंनियावहाय बिएसि एकर्डसो दंमोन बिटिसि एकर्ड गैयामोन जेब्ला जोंनाव बिटिआर एकर्ड जाबाय अब्ला बै समाव बिटिसि एकर्डसोमोन जोंनाव बिटिआर एकर्ड गैयामोन अब्ला बोरैथो जाखो नाजादों जों जुदि बै समाव बिटिसि एकर्ड मोनखांनायनि उनाव जुदि जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा जुदि सिरि थानायमोनब्ला दिनै बिटिआर एकर्डखौ मोनगौमोन ना दिनै दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड नङा होमबा पिपल जइन्ट कमिसन फर बड'लेण्ड मुभमेन्ट गासिबो अर्गानाइजेसनफ्रा जुदि बै समावहाय स्टप खालामनायमोनब्ला माखौ स्टप खालामनायमोनब्ला मुभमेन्टखौ जुदि स्टप खालामनायमोनब्ला दिनै बिटिआर एकर्डआ जागौमोन ना दिनै इनक्लुजन आरो एक्सक्लुजननि जे हाबाफारि बेवहाय खामानि मावनो मोननाय जोंहा मोन्थाय मोनगौमोन ना दिनै गोबां गेदेर माने इउनिभार्सिटि बा अबेबा इनस्टिटिउटआनो जा बहाबा हस्पिटालानो जा बहाबा इन्डास्ट्रि गायसननो थाखाय बा माखासे साननाय जेरै हमना ला बर' रावखौ अफिसियेल लेंगुवेज खालामनाय नङा होमबा दिनै जोंनि बर' रावा मोनसे मिडियामा जेरै सेपारेट डाइरेक्टरेट जाहैबाय दिनै बिटिआर एकर्डनि दारै दिनै बिटिआरनि माखासे पलिटिकेल पावार फांसनाबो बारायलांनो हमगासिनो दङ स' बेफोर खामानिया मानि थाखाय जाखो नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड मिन्स बड'लेण्ड आर्मिनि नाजानायाव आबसु मिन्स अल बड' स्टुडेन्ट इउनियन मिन्स दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव पिपल जइन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट बिथांमोननि नाजानायाव आरो माखासे जायफोर आफादनि मुंखौ आङो मख'वाखै बिथांमोननि गासैनिबो नाजानायाव जागोन ना जायाखै नोंथांमोना जुदि जादोंब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ लाइक खालामनानै गालां आरो लोगोसे शेयार खालामनानै होलांबानो जाबाय जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय आरो नोंथांमोना कमेन्ट खालामदों आं बेखौ नोंगौ आदा फरायनानैल' गोरों जानो हाया नोंखागौ बे बाथ्राया सैथोखा फरायनायजों लोगोसे मानसिनाव एक्सट्रा नलेज थानांगौ मिथिबायना NLFBआ फैनाङामोन बर'खौ गुबुन जाथिया गिनांगौला मा लिरखो मोजां लिरबानो जाबाय आदा NIAआ जोंनि आसामाव माथो खामानि मावफैयाखै दाबो NIAनि बाथ्रा बुङोब्ला दासान्दि हाग्रामा महिलारि सारखौ खोनादों कि बिथाङा आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ लोगो हमगासिनो दं होननानै बुंदों आरोना जेनेबा खोनादों निउसाव जाहाथे बिथांजों जुदि मित्रजुद जायोब्ला बिथांनि सायावहाय NIA नेशनेल इनभेस्टिगेशन एजेन्सिया जाहाथे बिथांनि सायाव गोग्लैया बिथांनि सायाव जुदि NIA गोग्लैनाय लोगो लोगोनो होमबाना बिथांनि जिखिनि सम्पतियानो जा जिखिनि मावनाय काला धोन होनना बुङो जाय ब्लेक मानि होनना बुङो बे गासैबो ओंखारजोबगोन आरोना रायजो राजाफोर जायनि जाहोनाव बेखौ गिनानै हाग्रामा महिलारि सारा माने डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों माने लोगो लोब्बा लागासिनो दं होननानै बे बाथ्राखौ बुंदों आरो लोगोसे बिटिआर हालामनि बा बिटिआरनि डिपुटि चिफ जाहा गबिन्द चन्द्र बसुमतारी साराबो बुंदों आरो निउसाव खौराङाव जों मिथिनो मोनगासिनो दं नोंथांमोनाबो फरायनो मोनदों जानांगौ You are right, Ada. Okay. Boria bhai, thank you. Okay. Yuvraj Yong. Okay. खर' गरम जाना दंलै आंहा नोंनि भिडिअ नायना थान्दा जानो हागौ. Okay. दा माबायदि जाखो युवराज यं ब्रादार नोंथाङा थान्दा जाबाय नामा दायो जय बर' हारिनि जय अरायबो बिदि मोजां भिडिअ लाबोनो हाथों गड ब्लेस इउ ब्र थेंक इउ स' माच खुलुमनाय थाबाय नोंथांमोननिसिम आं जेसेबां हायो नोंथांमोननि थाखाय आं भिडिअखौ लाबोनो नाजागोन आं अराय सम बर' हारिनि थाखाय आङो खामानि मावनो नाजादों आरो लोगोसे मावबायबो थागोन पार्सनेल लाइफखौबो नोजोर होनानै गावनि लाइफखौबो नोजोर होनानै एक्चुअली बुंनो थाङोबा जिउआव थांना थानो थाखाय राङाबो गोनांथि नालाय स' खामानिबो मावनांगौ स' मावनायजों लोगोसे आङो हारिनि माखासे बेखौ सानगोन बाट आंनाव माखासे जेसेबांखिनि नलेज गैयाबाबो आं जिखिनि नलेज आंनाव दङ आं बुथुमनानै बेखौ खालामनो हागोन माखासे दैदेनगिरिफ्रा जों फिसा फिनलु मानसिफोरखौ नलेज गैया होननानै नेग्लेक्ट खालामो बै नेग्लेक्ट खालामनायनि नलेजखौ लायोब्ला अब्ला बै दैदेनगिरिनि नलेजआबो माने गाज्रिसो आरोना इट इज नेर' माइन्ड होनना बुङो बेखौ नेर' माइन्ड होनना बुङो मिथिबायना रायजो राजाफोर बेबायदि नेर' माइन्ड थानो नाङा सासे लिडारनि मानसियाव सासे प्रिन्सिपाल मानसिनाव जों मिथिना सासे प्रफेसर मानसिनि दिमागाव बेबायदि नेर' माइन्ड थानो नाङा सासे लिडारनि मानसियाव बेबायदि नेर' माइन्ड थानो नाङा मिथिबायना रेसपेक्ट खालामनो सोलों दिनै गिदिर
माने जायगायाव फिसा फिसौ उन्दै उन्दै गथ' जोंनि गथ'फ्रानो बेसेबां हारिनि थाखाय माखासे खामानि मावो बिथांमोनखौ बेसेबां बिथांनि दैदेनगिरि लिडारफ्रा सापर्टसो खालामबावो जोंनिया बिदि नङा जोंनियाबो सापर्ट खालामनांगौ बर'जों बर' मेगन सालायना मा लाब बुन्दु प्रकाश गुबुनखौ बिदि नुदों औ नंगौथ' आरो बेबायदिनो जों गावजों गाव एकदमबारे एकदम मिथिबायना होथारो मिथिबाय बिदि होन नामा एकदमबारे बिदि होनो नामा मा होनोमोनलाय बैबो मा होनोमोनलाय हिन्दुस्तान बावबाय ना मामोनलाय एकदमबारे ओरै होनलायलायथारना आं बिदिखौ नायनानै नुदों बेफोरबायदि आरोना स' बेबायदि होनलायो आरोना बेबायदि आखुनि आरोना जोंनि बर'फोरनि गेजेराव माखासे सुबुङा गासिबो नङा खायसे बेफोरबायदि माइन्डनि थाखायना आरो जायनियाव बेबायदि नलेजआ दङ बै मानसियाबो बैबायदि मानसिखौ एटेक खालामनो हानाय एलिजिबिलिटि पावारा समान समान बिदि थालायो आरोना नोंनिबा बड'लेण्डखौ मोनगोन ना मोना बायदि प्रकाश फंबाय मन्जिर बसुमतारी मोनगोन थारैनो मोननांगोन जुदि मोनाबा जों जांख्रिफिनगोनब्रा जुदि मोनाब्ला जों जांख्रिफिनगोन नोंथांमोना सापर्ट होगोन ना होआ आंखौ जुदि मोनाब्ला जों जांख्रिफिनबा जांख्रिफिनगोन जेब्लासिम मोना नाजागोन जेब्लासिम मोना दा हां लाथ' थियारि जाबाय था दुरबल खालामनानै गावनि गोसोखौ दाला स्ट्रं बि स्ट्रं मैन मिथिबायना नाजा खामानि जि दं दा मावना लाखा जाहाथे बै समाव दरना होनांनाय समावहाय जुदि न'आव खामानि मावनो हायाब्ला अब्ला बै समाव रां रुफा न'आव होनो हायाब्ला बोरै जागोन स' बेनिखायनो दानो खामायनानै लाखा रां रुफाफोरखौ बेंकफ्राव सोनानै लाखा जाहाथे बै समाव दरना होयोब्ला नों दरना होनायावनो समाय होनो गोनां जागोन अब्ला नोंनि न'खरखौ सोर नायो स' बेनिखायनो बी रेडी फर नेक्स्ट दरना मिथिबायना आदाया थार खोथाखौनो बुंदों थेंक इउ राइट नाथाय बिटिआर एकर्डआ दा एनडिएफबिनि दारैसो जादों नाथाय रन्जन दैमारि सारा माला गगोन बेखौ नेना दं जों नाय बिटिआर एकर्डआ रन्जन दैमारि सारनि दारैबो जादों एबसुनि दैदेनगिरि बै समनि आफादगिरि एबा प्रेसिडेन्ट प्रमद बर' सार लरेन्स इस्लारि सारमोननि दारैबो जादों एबसुनि दारैबो गासैबो दैदेनगिरि हाग्रामा महिलारि सारनिबो दारै जादों आं बेखौ बुंगोन गासैनिबो दारै डोंट क्रेडिट एनीवन पार्सनेलि गासैखौबो क्रेडिट हो मिथिबायना गासैखौबो क्रेडिट हो मिथिबाय बुं आरो मा बुंनो दङ नोंथांमोनहा माइ फ्रम दिल्ली माबोरै दं नोंथां आं मोजाङै दङ आदा नोंनि लाइभ होबा खामानि थाब्लाबो नायखायो आदा थेंक इउ सो माच फुलमति बसुमतारी बेसेबां जाखो आदा नोंनि इयारा अल आंनि बैसोआ ना अके आंनि बैसोखौ जोंनि फादारा बुंदों 1993 आरो जोंनि माने जोंनि फादारा आरोना 1993 बुंदों किन्तु बाबाया उनावहाय बुंबाय माने फिक्स बुंनो हाया 1993 बा 1994 बे मोननैनि गेजेराव दं दै 1993 एबा 1994 1993 1994 बे मोननैनि गेजेराव अके बे मोननैनि गेजेराव नंगौ दादा नंथारगौ जोंनो बड'लेण्डखौ जोंनो अके नंगौथ' आरो नेटवर्क प्रब्लेम आदा थाबथाबाबो नायगासिनो अके मा बुंदों बेवहाय गोबां मानसिफोराथ' भिडिअखौ सम मोनबानो नायो अके आं बेवहाय स्पेसियली पार्सनेलि आं नोंथांमोनजों बेखौ सावरायनो फैदों कि जोंनि हारिनि गेजेराव मा जाथाय जादों दा मा दावराव जादों जोंनि गेजेराव दा ट्रेन्डिंआ मा NLFB एन्ड रन्जन दैमारि सार NLFB नि टीमा फैगासिनो दं 15 आगस्टनि जोबजासिम माखासे फैगोनदों आरो बाखिया आफ्टार आगस्ट दा आं नोंथांमोननिसिम मोनसेल' बाथ्रा बुंगोन कि NLFB फैनाया गासैबो फैनाया नोंथांमोननि थाखाय मोजां नंना नङा दा हयथ' बेयाव फिननायबो होखादों जे NLFBआ फैब्लाबो सारेन्डार जाया सिजफायारल' अब्ला नोंथांमोना बेयाव मा सानखो मा बुजिखो अके लोगोसे रन्जन दैमारि सारनि बाथ्राखौ नोंथांमोना बे NLFB नि बाथ्रा बुंनायावनो मिथिखाबाय एमबेदा सारनि बुंनायावनो मिथिखाबाय जे एमबेदा सारा मा बुंखो कि जों जेब्लासिम बिटिआर एकर्डनि जिखिनि
इमप्लिमेन्ट बेखौ सक्सेस थाबैनो जाया आरो लोगोसे NLFB नि एक्स NLFB जि रेगुलेटेशन बेखौ थाब खालामा आरो बिनि गेजेराव रन्जन दैमारि सारखौ थाब जेब्लासिम गहोआ अब्लासिम NLFB नि मा सारेन्डारा जाया सिज फायार थागोन बिथांमोना हाथियार थागोन आरो अब्ला बेनो डेट्स इट होमबा बिथांमोना होजों थानाय बेजों थानाय खिन्थु बेखौ गिदिं रायजो राजाफ्रा गासिबो फैजोबा बिथांमोननि डिटेल्सखौ मोनथिजोबा बेनिखायनो माखासे होजों था स' बिथांमोनहा मा सानो बिथांमोननि दायथ' आं बिथांमोनजोंसो रायज्लायनो मोनाखै बा बिथांमोनजों सावरायदों बेनो जोंनि सावरायनायखौ बिथांमोना जुदि नुदोंब्ला बिथांमोननि बाथ्रासै हयथ' बिथांमोनाबो नायखायो जानांगौ नङा होमबा मा बाथ्रा बुंदोंमोनलाय अके राजेश अके राजेश बर' बिश्व दैमारि बुंदों आगे प्रभास थेंक इउ सो माच आदा बिलिफां मोसाहारि बुंदों आं दासो अनलाइन जादों इमान मा कन्टेन्ट लानानै लाइभ फैनाय ब्र नोंथांमोना नायफिननो हागोन जोंनि बर' सिख्लाफोरखौ एसे साबधान जानो थिन दादा अके आं मोनसे बाथ्रा बुंनो बैराब कुन्द'आवहाय दहायसो मोनसे आं निउस नुदों बे टाइम्स 8 होनना बुंनायाव जे बेयावहाय माने माखासे जुमाय लोंनानै बैराब कुन्द'नि माखासे बेयाव बे पिकनिक स्पट ना मा होनो बे जायगायाव आरोना बेयाव जुमाय बिराद सेंग्रासाफ्रा थांनानै जुमाय लोङो होननानै बेखौ आं खौरां बियाव नुनो मोनदों आरोना स' बेबायदि जुदि होदोंब्ला बेबायदि जुदि जायोब्ला अननानै बेखौ बन्द' खालामनांगौ बेफोरबायदि जुमाय लोंग्रा जायगा खालामनाङा बेफोरबायदि बेरायग्रा मोजां माने मानसिफ्रा बेयाव फेमिलि थाङो माने बारहावा जानो थाङो बेरायनो थाङो नङा होमबा मोनसे लानानै दा गथ'फोरखौ लानानै थांगोन फेमिलि दा गथ'फ्रा बेबायदि जुमाय लोंनानै लांफां फुंफां मोसालाबायनाय गस्ला खुलाबायना मोसालाबायनाय इट इज नट गुड बे मोजां नङा आरो बियो बेफोरबायदि आरो खालामनाङा आरो जुमाय फानग्राफ्राबो बेबायदि खाथियाव फाननाङा आरो लोंनायफोरखौ बेयाव बन्द' खालामनाया गाहाम बे बाथ्राखौ लानानै एबसु माखासेफोरा दैदेनगिरिफ्रा बेयाव थांनानै माखासे खावलायहैदों आरोना थेंक इउ स' माच एबसुनि दैदेनगिरिफोरनिसिम जे बेबायदि खामानि बा नोंथांमोना बेखौ बुंनायनि थाखाय जोंनि बर' अके सिख्लाफोरनि दारै बुङोब्ला बिथांमोनहा खोब साननो गोनांखा गोरोंखा आरो बिथांमोना दायो आं मोनसे बाथ्राखौ मिथिदों नै सिगाङावहाय माथो DSLR लाबानो सिख्लाफोरा सेंग्राफोरजों खारो होननानै बे बाथ्राखौ बुंलाबायोमोन आरोना जे बाइक थाबानो KTM बाइक थाबानो सिख्लाफोरा सेंग्राफोरजों खारो होननानै बाट आंथ' मोनथिनाय मथेब्लाथ' माथो KTM गोनांब्लाबो DSLR गोनांब्लाबो सिख्लाफोरा खारफाला दानिया माथो आं नुदों आरोना खिन्थु सिगांनि बाथ्रायाबो हयथ' नंखायसो मोनदां कि बुंलाबायनायसो जेनेबा केमेरा थाबा DSLR थाबानो सिख्लाफ्रा खारफायो ओमफ्राय माने बाइक थाबानो सिख्लाफ्रा खारफायो बे मोनसे रुमार्स खालामनायमोन खोमादां बै समावहाय मानो होनबा आं नुवाखै दायो नङा होमबा आं दायो नुवाखै स' दायो सिख्लाफ्राबो गोबां साननो हनो गोरों जाबाय खिन्थु आं बेखौल' बुंगोन नोंथांमोनहा माबा मोनसे पार्सनेलि जायोब्ला बेफोरखौ रेकर्ड खालामनानै भाइरेल खालामलाबायनो होनाङा खोब साबधानै था गावबा गाव मानो होनब्ला नोंथांनि गोरोन्थि एसे मिस्टेकआवनो नोंथांमोना भाइरेल जागोन नोंथां भाइरेल जानाय लोगो लोगो नोंथांनि न'खरनि बिमा बिफायाबो भाइरेल जागोन नोंगौ हरसा बाथ्राया कि नों बेबायदि नङा खिन्थु नोंथाङा बै लोगोफोरजों थांफानायावनो भाइरेल जाफानो गोनां जाबाय आरोना खिन्थु नोंथाङा बेबायदि नङा बाट बैफोरखौबो नोंथाङा एसे नोजोर होबानो जाबाय आरोना हाबा जानायनि बाथ्रा बुङोब्ला सानै हयै खोब हाबा जा मालायनि माने लाइफआवहाय जानला मानला जे आङो बेखौ मोजां मोनबाय बियो आंखौ फिनो हागोन बायदि बेफोरबायदि सानलाबायनानै इजियैनो हाबा जानो नाङा आरो बिनि गेजेराव बेखौबो सान जे आं जे सासे दायो बैसो जाथारबाय बा बैसो जाहांबाय आं हाबा जाथारनांगौ बेबायदि साननानै हरखाबै नोंथांमोना हाबा जानो नाङा आरो लोगोसे फरायनायखौ खोब मुखुब खालाम फरायनायनि गेजेरजोंनो नोंथांमोना गासिबो खामानियावहाय नोजोर आन्दाज खालामनानै थायोब्ला होमबा नोंथांनि जिखिनि गोथार साननाय गोथार देहा बे गोथारैनो थाबाय थागोन नोंथांनि साननाया गोथार आरो नोंथांनि देहाया गोथार अब्लानो नोंथांनि गेजेराव जेबो बेफोरबायदि प्रब्लेम क्रिएट जानाय नङा आं बेखौ सानो आरोना आरो लोगोसे नोंथांनि फरायनाय जि नलेज बेखौ जुदि मोनसेल' जायगायाव फकास खालामोब्ला नोंथांनाव जुदि नलेज थायोब्ला निस्सय नोंथाङा साख्रि मोनोब्ला लोगोसे आं बे बाथ्राखौ बुंगोन कि हाबा जानायनि उनावहाय सिख्लाया हिन्जाव मानसियाल' हौवाखौ माने हौवा मानसियाल' हिन्जावखौ फिननाङा हिन्जाव मानसियाबो हौवाखौ फिनो हायो आरो आं बेखौ नुबाय प्रेक्टिकेलि सासे हिन्जाव बासुगाव दंमोन बिथाङा हिन्जाव मानसिया पुलिस आरो हौवाया जेबो मावा हिन्जावनो ओंखाम ओंख्रि संनानै हौवाया होयो आरो लोगोसे हौवाया डिउटि माने हिन्जावा डिउटियाव थाङो हौवाया ओंखाम ओंख्रि संना होयो गथ' गथाय नायो होमबा साननानै नायदो बेबायदिबो आरोना अके गोजोन मोनाबिलि दादा नोंनि भिडिअ नायनो आं अके हेल' दा हा दा आं बेंगलरनिफ्राय नायदिगासिनो दं अलंबार बसुमतारी अके राजेश बर' अके रन्जन नार्जारी बड'लेण्डखौ मा एंगोलजों सोमावसारफिनगोन आरो मा समाव नोंथांनि बायदिब्ला प्लिज एन्सार आं बेखौ दायो बुंथ'नो हाया आरो आं बेखौ बुङाबो मानो होनबा रुमार्स जालायगोन बेबो स' जेब्ला सम फैयो समा देखायगोन
सारानो बुंखादों प्रमद सारानो अफिसियेलि बुंखादों जेब्ला मोजां खामानि मावनो हाया जेब्ला प्रमद सारनि बायदि बिथांनि बायदियै खामानि मावनो मोना अब्ला सोमावसारनाया जाफिनगोन जेब्ला जोंनि मोन्थाइ हिसाबै जों खामानिखौ मावनो मोना अब्ला जोंनि सोमावसारनाया जाफिनगोन फुंखा बाहाय बैराब खुन्दु मेक्सिमाम जौ दुखान जोब आरो खावसे अरुणाचलसो जेराव आसाम बिटिआर पावार गैला अपेन जौ फानो बाट इट्स डिपेन्ड अन योर सेल्फ गाइस बेबो बाथ्रा सैथो बेनिखायनो जों गावखौनो गाव सुइसार ला गावजों गाव साबधान खालाम जे बैफोरनिफ्राय जों एसे जानगाराव थायो खोमथा नार्जारी बुंदों बेटारि जोबसिगोन कारेन्टबो थांबाय अ माय गड भेरि सेड इउएन होख्राव बड'आ बुंदों भेरि गुड टपिक ब्रादार थेंक इउ सो माच इउएन होख्राव बड' जाखांबाय नामा ब्र क'क्राझार दतमानिफ्राय अके आं ओंखाम जाथ'वाखै संगासिनो संखांबायानो फुलमुर्ति बसुमतारी बुंदों हिन्जाव हौवानि जेबो फाराग गैया आदा गावनि जिउखौ खुंनो थाखाय नंगौ हिन्जाव हौवानि जेबो फारागथि गैया आं रिक्वेस्ट खालामो नोंथांमोनखौ हिन्जाव हौवा बेफोरबायदि थैनिबो साना हिन्जावा आं मोनसे बाथ्रा बुंनो दै जाय मानसिखौ नोंथाङा मोजां मोनो ओमफ्राय नोंनाव जेबो थांखि गैया अब्ला थांखियाथ' थानाय बनांगौ खिन्थु नोंथांनाव जुदि जेबो थांखि गैयाब्ला होमबा बै हौवाया जि खामानि मावदों बै खामानि मावनायाव नोंथाङा गोरोबा मदद खालामनो हायो मिथिबायना मदद खालामनो हायो जे बे हौवाया मा खामानि मावदों होनब्ला बेवहाय नों रोंगौथि हिसाबै नों बेखौ मदद खालामनो हायो माबा मोनसेबाबो खामानि मदद खालामना होफानो हायो जाहाथे एसे रेजें मोनो बिथांनि बिजनेस खामानि मावनायाव मानायाव मिथिबायना बेबायदि थालायनांगौ आं ओरैबायदि थागोन ओरै बिन्दास थागोन बे थैनिबो जाया बेयावनो गुलुंगुजुं जायो आरो बेयावनो रिलेसनशिपआ बायो आरो रावनिबो लाइफआव बेबायदि थैनिबो जाया बयबो बेबायदि खालामनो हाया बिन्दासै मिथिबायना बेनिखायनो गावजों गाव ट्रास्ट थालायनो लुबैदोंबा गावजों गाव अनलायनो लुबैदोंबा बैबायदि मदद खालामलायनाय फोथायलायनाय बे थानांगोन आरो गावजों गाव माने सोमोन्दो लाखिलायनाय रेसपेक्ट खालामलायनो थानांगोन आरो थेंक इउ बड' जब आपडेट नामा 20 थाखा हरनायनि थाखाय अके आर बयथुआ बुंदों रन्जन दैमारी सारा दासान्दै गनायनि लामायाव दंना गैया ब्र दं बेसिकेलि गनायनि लामायाव दं आरो बे गगोनबो एलएम अफिसियेला बुंदों आदा लाभ फ्रम वेस्ट कार्बि आंलं थेंक इउ सो माच खुलुमबाय लाभ फ्रम माइसेल्फ अल्सो डिफेन्स स्टुडिअ ब्लग्स सिख्ला सेंग्रा दारै बुंनांला ब्रादार दा जोंनो नांगौ बर' हारिनि जौगासांनायखौल' नांगौ दा जों बोरै खौसे जागौ बेनि दारैसो फोरमायना हो जों सबसे पहले गावखौनो गाव मोनसे बे जेलास फिलिं खालामनाय मालायनि खामानि मावनायखौ नोजोर आन्दाज खालामनाय मेगन सानाय मालायनि खामानि मावनायखौ बेखौ गारनांगौ रेसपेक्ट खालामनो गावजों गाव सोलोंलायनांगौ जाय मानसिया माबा मोनसे खामानि मावदोंब्ला मोजां बेखौ बाख्नायनायाव खोब सानफ्रामबो बेखौ बाहाय जों जेरै धोरोमफोराव बुङोब्ला जों इसोरखौ जेरै बाख्नायो जों इसोरखौ जेरै जोङो सनमान होयो इसोरखौ जों अबुंलावरिखौ सोरगोआव थानाय अबुंलावरिखौ जोङो सनमान होनानै रेसपेक्ट होनानै जों बिथांमोनखौ गोसो गोरबोजों खुलुमो आरो बोर बियो फुरा बुहुमाव थानाय रायजो राजाफ्रा सान्थियै थांना थानो हाथों आरो नेक्स्ट दिना मोजाङै मोजां थांनानै थानो हाथों आरो नेक्स्ट दिना मोजाङै मोजां जों उथिनो हाथों थिग बेबायदिनो जों गावजों गाव बे रेसपेक्टखौनो जों जुदि मानसिजों मानसि बाहायलायोब्ला बेसेबां मोजां जागोन जोंनि गेजेराव जुदि नोंथाङा जेरै इसोरखौ रेसपेक्ट खालामो थिग बेबायदिनो जों गावजों गाव रेसपेक्ट खालामोब्ला मिस्टेकआव मिस्टेक सानलायालासिनो निमाहा होलायनानै ओरैबायदिसो जायोमोन बियो फंबाय ओरैबायदिसो जायोमोन नानि ओरैबायदिसो जायोमोन बेबायदि बुंलायनानै जुदि मदद होलायलायोब्ला अब्ला जोङो बेनिफ्राय जों बारग'नो हागोन सेकेन्ड थिं आरोबाव माखासे नेक्स्टआव दङ जों गावजों गाव जुमाय लोंलायनानै गाज्रि मोनलायनाय बे हुदाखौ गारलायनांगौ गामि गामि जों जुमाय लोंनानै गावजों गाव बुलायलायनाय फाइट खालामलायनाय बेखौ गारनांगौ जुमाय लोंनानै गावनि न'खरखौ बरबाद खालामनाय बे खामानिखौ गारनांगौ जुमायखौ गारनो हायाब्ला अब्ला उन्दुनाय समाव खापसे लोंनानै दुमफ्ला उन्दुनाय बे हुदाखौ खालाम जुदि गारथारनो हायाब्ला बे मोनसे एजुकेशन इज भेरि इम्पर्टेन्ट मिथिबायना सोलोंथाइया जोंनि थाखाय गोबां गोनांथि नेक्स्टआव सोलोंथाइखौ जोङो फरायनायजों लोगोसे जेनेबा जे जों दं फरायबाय बेजोंल' नङा जों फरायनायजों लोगोसे जों हारिखौबो नोजोर होनांगोन आरो फोरोंनांगोनबो सोलोंथाइखौ लानानै बिजनेस दा खालाम
सोलोंथाइखौ लानानै हारिनि थाखाय जुदि लुबैदोंबा मोजाङै सोलोंथाइखौ मोजाङै फ्रियै हो दा आथिखालाव सोलोंथाइया इम्पर्टेन्ट होनना बुङो रोंगौथिया गोबां दं दा जोंनि गेजेराव सोरबा गोबां गिदिर गिदिर रोंगौथि दं खिन्थु नोंनो थैनोबो फोरोङा ओरैबायदि खालाम नोङो ओरैबायदि खालाम नोङो गावनो हारसिङै एकदमबारे सोलिजोबनो लुबैयो खिन्थु हारसिङै हाख'वा अब्लाबो बिथाङा नोंनो बेखौ फोरोङा सोंगोन नोङो बुंगोन नोङो थैनोबो माबाया ओमफ्राय नों जाय खामानिखौ मावगोन बे खामानिखौनो लानानै बिथाङाबो मावगोन खिन्थु गाज्रि मोनलायलायगोन आरे ब्रादार नों जाय खामानिखौ मावदों बे खामानिखौ नोंबो माव खिन्थु गावबा गाव लेभेलनि माव गाज्रि मोनलायनाङा मोजाङै लोगो मोनलायबा रायज्लाय जायहा मोजां खामानि मावसिनो हागोन बेखौनो नोंहा मोजां जागोन आरोना बे आरोना आदा रन्जन दैमारिनि केसआ बिटिआर एकर्डनि दारैनो रेजें जादों नङाब्ला बिनि केसआ जिउ जोबजासिम सोरबा NLFBनि थाखाय रेजें जायाखै होनना आं सानो नंगौ बेबो मोनसे बाथ्रा बिटिआर एकर्डनि दारैनो जालांनाय बाथ्रा बेबो मानो होनबा NLFBनि माने बेयाव गोग्लैखायो नालाय नङा होमबा NLFBनि बाथ्रा फैनाय लोगो लोगोनो स' बेयावहाय आबसुनि बाथ्रा फैनाय लोगो एकर्ड जानाय लोगो लोगोनो गासिबो NLFB आबसु जि अर्गानाइजेसन दं बिथांमोननि दारैसो जादों नालाय स' रिहेबिलिटेसननि बाथ्रा फैनाय लोगो लोगो रन्जन दैमारि सारनि सायावबो बे रिहेबिलिटेसननि जे एफेक्ट बे गोग्लैगोन आरोना सनितपुरखौ माला बिटिआरआव हाबगोन आदा हाबनायखौथ' आं बुंनो हाया बेखौ बोसोरसेबो लानो हागौ माबो लानो हागौ खिन्थु कमिसननि दारै दायो जागासिनो दङ आरो बे जाबाय थागोन आरो नोंथांमोना बेखौ टेनसन लानो नाङा बे जाखागोन आरो बेखौ टेनसन नोंथांमोना लानो नाङा जाखागोन आरोना मिथिबायना आंबो सनितपुरनिब्रा होमबा ओंखाम जायाखै बुरगारि हेल' माइन गल ब्र एसला फ्रम बिसनाथ थेंक इउ स' माच बर' गेमिं खुलुमबाय थेंक इउ ब्र गनायनायनि लामायाव दंना गैया होनना सोंनायाव रिप्लाइ होनायनि थाखाय वेलकाम माने फेनजालु बसुमतारी बुंदों खबर सबरफोरा मोजां ना आदा आं बेंगलरनिफ्राय बुंदों मोजाङैनो गेजेराव दं नोंथांमोना आंनि खबरखौ नुबायानो थाखायो सानसेनि उनाव सानसे आं नोंथांमोननि गेजेराव लाइभ फैयो अब्ला मोजां ना गाज्रि नोंथांमोना आंखौ नुगासिनो दंखायो रन्जन दैमारि सार गनायनि लामा दंना गैया गगोन स' गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ प्रकाश नार्जारी अफिसियेलाव नोंथांमोनखौ आङो दैलि आंजों जइन जानो थाखाय खावलायनाय थाबाय जोङो बेबायदिनो माखासे खोथाखौ लानानै जों सावरायगोन आरो बिएम सोदोब चेनेलनि जि खौरां बेखौ नोंथांमोना अननानै प्लिज वाट्सएप माने शेयार खालाम जेसेबां हायो मदद खालाम जोंनि बिएम सोदोब चेनेलाव जोंनि हारिनि गेजेराव बेबायदि सेटेलाइट टेलिभिजन गैया बा जों गावजों गाव जुदि मदद खालामलायोब्ला जों इसेबां फ्रि बाहायो 2 मास गाहाम 3 मास गाहामनि जों नेट पेक सोयो अब्ला नोंथांमोना जुदि माबा मोनसे जाथाय जादोंब्ला 10 सेकेन्डनि थाखाय भिडिअ क्लिप्स खालामनानै आरो बेयाव लिराबाबो भइस एड खालामनानै नोंथांमोना हरनो हायोना भइस एड खालामनानै माबोरै होनदो सापस हमनानै ला नोङो क'क्राझाराव जाथाय जादों बुंहरबाय खेबबाय भिडिअखौ खेबबाय अर जोंदों आरोना सापस हमना ला बिसार मार्केटनि खाथियाव बहाबा अर जोंदों सापस हमना ला आरोना अर जोंदों होमबा नोंथाङा बेखौ नुबाय लोगो लोगोनो खेबबाय रेकर्ड खालामबाय खेबनाय 10 सेकेन्ड खेबबाय ओमफ्राय बै भइस रेकर्डआव थांबाय माने वाट्सएपनियाव सेभ खालामना लाखाबाय नालाय जोंनि नाम्बारखौ नङा होमबा सेभ खालामना लाखाबाय नालाय जोंनि नाम्बारखौ अब्ला भइस रेकर्डआव थांबाय आरोना आं नोंथांनि सायाव नाम्बारखौ खोन्थाना होनि जोंनि नाम्बारा जाय बिएम सोदोब चेनेलनि कालेक्सन नाम्बारा 7086016067 बे वाट्सएप नाम्बारबो दं कलबो खालामनो हागोन आरोना खिन्थु आं बे नाम्बारखौ कल रिसिभ खालामा आंनि नाम्बारा नोंथांमोनाव दंखायो जानांगौ बेनो जाबाय बेखौ आं बुंखानानै दोनखादों बे अनलि बिएम सोदोब चेनेलनि कालेक्सन नाम्बार स' बोरै हरनांगौ आं खोन्थानि अरे सोरबा मोनसे जाथाय जाबाय होमब्ला बेखौ क्लिक खालामबाय ओमफ्राय बिनाव वाट्सएपआवहाय थांनानै भइस रेकर्ड थायोना बे भइस रेकर्ड थांबाय हेलौ गुड इभिनिं बा गुड इभिनिं गुड मर्निं बा गुड मर्निं गुड आफ्टारनुन बा गुड आफ्टारनुन गुड मर्निं होनबाय हेलौ गुड मर्निं बिएम सोदोब चेनेलखौ बरायनाय थाबाय आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे खौरां फोसावनो सानदों दानि बावैसो 3 रिंगायाव क'क्राझारनि सिङाव थानाय बिसाल मार्केटनि खाथियाव मोनसे अर जोंदों आरो बे अर जोंनायखौ आं नोंथांमोनसिम भिडिअ क्लिप्स हरदों ओमफ्राय मानि दारै अर जोंदों बेखौ बुंदो जेनेबा गेसनि खामानि जादों मानि खामानि जादों बेखौथ' नोंथांमोना एसे डिटेल्स मोनगोन नालाय हरदोलाय बास नोंथांनि बे खामानिनि थाखायनो माखासे रायजो राजाफ्रा गासिमसिम दैथायहरजानो जाबाय बाट नोंथाङा बे भिडिअ बे बेसेबां मिनिट थांगोन बा 4 मिनिट बा 3 मिनिटनि बाथ्रा खामानि बियो नङा होमबा आरो लोगोसे बिनि गेजेराव बै भिडिअआ नोंथांनि नामै जागोन आरोना नोंथाङा खोन्थाहरदो आंनि नामा ओरैबायदि बुंदो स' बे नोंथांनि नामखौ खोन्थाबाय नोंथाङा बबे जायगानि होनदो बेखौ खोन्थाबाय नोंथांनि मुं थागोन आरो नोंथांनि क्रेडिट थागोन जे नोंथाङा बेखौ हरदों अब्ला जोंनो सेटेलाइटनि गेजेरजों जोङो रिपर्टारनि गोनांथिबो गैला रायजोआनो जोंनि थाखाय रिपर्टार आरो रायजोजों समाज बेखौनो इउनिटि देट्स कल्ड इउनिटि
unity is a together, unity is a power, unity is a together, together is a power, together is unity for me day आंनि थाखायसो आं बुंदों आं बानायना बुंदों आरो बेखौ don't judge मिथिबायना स' बेनिखायनो आं नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो जोंनि बिएम सोदोब चेनेल कालेक्सन नाम्बाराव 7086016067 बे नाम्बाराव नोंथांमोना दैथायहरनो हागोन WhatsAppनि दारै फुटेज माने निउसफोर आरो लोगोसे नोंथांनि जायगायाव माबा मोनसे सोरबाया मैदेरानो माबा मोनसे खालामफैदों इसोरनि अननायाव दा खालामथों रावनिबो न'खरावहाय माबा मोनसे खालामदों सोरबा माबा मोनसे खालामजादों सोरबा मोनसे जादोंबा बेखौ अननानै नोंथांमोना दैथायहरनो हायो इजिथार बिराद इजिथार लिरनो बादोंब्ला लिरनो बादों जेबो नङा जास्ट क्लिक खालामदो खुलुमबाय आंनि मुङा प्रियंका नार्जारी नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों आं बरायनाय थाबाय बिएम सोदोब चेनेलखौ औ आं नोंथांमोननिसिम दायो मोनसे निउस हरनो सानदों बे निउसआनो जाबाय खौराङानो जाबाय जोंनि गामिनि सनाजुलि खाथियावहाय मोनसे न'खरा अर जोंदों गासिबो न'खरा सेस अर जोंनानै बेवहाय जाथाय जादों आरो लोगोसे बेवहाय बिथांनि न'खरनि बाख्रियाबो खामलांजोबबाय जानाय लोंनाय गोबां प्रब्लेम स' बेयाव बे निउसखौ आं नोंथांमोननिसिम दैथायहरबाय गाबोन मा जागोन आरो दा जों बेखौ मिथियोब्ला आरो नोंथांमोननिसिम खोन्थाहरफिनबावगोन बा बिदि बुंबाय नङाबा जों नाम्बार हरबाय जों न'खरनि दारै मानसिजों डाइरेक्ट रायज्लायबाय नङा होमबा स' बिनि दारैबोथ' नोंथाङा बेबायदि खालामनायनि थाखायनो नोंथांनि न'खरनि नुसुंसे खाथियाव थानाय सरखारनि दारै मदद मोननो हागौ नंगौना नङा मदद मोनगोन ना मोना मदद मोनगोन ना ब्रादार मदद मोनगोन ब्रा नोंथाङा फरायनायजों लोगोसेबो बेबायदि खालामनो हायो खाथियाव थानाय फरायबाय थानांगौ अरायसम 24 आवार्स नों फरायबाय थागोन बेथ' नङा माने गेमसो गेलेनाय मा गेलेनाय ओरैबायदियाव जों माखासे टाइम बाहायो स' अब्ला जों समाज खामानि मावनाय बेखौबो नों समाज सिबियारि ससियेल वार्कआ बेनो मिथिबायना जायाव जों इनभेस्ट गारनाङै मिथिबायना नोंथांनि भिडिअ निउस हरबाय जों बेखौ होनानै होबाय अके स' बेबायदिनो आरोना स' नोंथांमोना जाहाथे जोंनि खामानि मावनायाव मदद खालामो आं बेखौ आसा खालामो गासिबो बड'लेण्डल' नङा बिटिआरल' नङा गासिबो वेस्ट बेंगलानो जा मुम्बाइआनो जा अल वर्ल्ड रासियानो होन इउनाइटेड किंडमानो होन इउएसए आनो होन जे जायगायाव थाया मानो कानाडायानो होन बर'फ्रा जुदि थादोंब्ला बिथांमोना माबोरै दं बिथांमोना जोंनिसिम दैथायहरनो हागोन WhatsAppनि दारै माबोरै दं बिथांनि फट'खौ देखायहरनानै हरनो हागोन कानाडायाव थायो मायो बिथाङा जुदि लांनानै जुदि खामानि मावहैनो हायोब्ला खोन्थाहर जोंनो आरामसे खिन्थु हाया गारा जुदि बुङोब्ला नोंथांनि सायावथ' बेथ' जोंथ' फिन खिथेर खालामफिनखागोन जों नोंथांखौ फोसावनायनि उनाव जुदि जोङो जोंखौ फेक निउस हरबाय नोंथाङा आरो बिनि उनाव जों बेखौ माबाबाय बेथ' नोंथांनाव थांखागोन ना केसआथ' माबा मोनसेथ' जाखागोन नोंथांनि प्रुफआथ' जोंनाव थागोन नालाय नङा होमबा बेबायदि आरोना बर' हारिखौ गेदेर राजखान्थिनि थाखाय हाखराव गब्रगोन बायदि नुबाय दं फंबाय नामा फंबायथारना खौसेयाव फैनो हानाय नंमारला नामा बर' हारिया खौसेयाव फैगोन निश्चय फैगोन फोथायनाय था स्ट्रं बिलिफ बे थानांगोन नोंथांनियाव आरो जुदि गैयाब्ला जों बेखौ फिन फोथायनाय खालामफिननांगोन It is our responsibility. It is your responsibility. It is my responsibility. It is all of Bodo communities their responsibility. Okay? दानि माखासे फरायसाफोरखौ गाज्रि हुदा नुनो मोनगासिनो दं थारैनो सोरबा मा होनो पेट्रलखौ बाइक गोदान लासिगोन बाइक सालायसिगोन बे पेट्रलखौ दिरुननानै माबालायनो डेनराइटजोंलाय ना मा होनो डेनराइटखौ मिक्स खालामनानै बेजोंनो ड्राग्स बाहायनो अब्लालाय ड्राग्स हमनायनि जोंलाय मा खोथा डेनराइटखौथ' नै फुला मोनो बायनानै पेट्रलखौथ' नै फुला मोनो बायनानै खोनानो मोननाय मथेब्लाथ' बैफोरबायदिनि थाखायनो दिनै पेट्रलनि दामाबो बारायदोंनो मिथिला मानसिफोरनि रुमार्स नंगौबो जानो हागौ नङाबो जानो हागौ माबा ओरैबायदि लायोनोलै सापस हमना ला बे बथल ओइ बे स्प्रे दै आंनि लेपटपनि स्क्रिन कम्पिउटारनि स्क्रिन ओरै खालामग्रा आंनि ग्लासनि स्क्रिन खालामग्रा दै सापस हमना बे बथलाव मा होनो बे पेट्रलखौ लुना लाबाय ओमफ्राय बेयावहाय मा होनो डेनराइटआ बे डेनराइटखौ बे बथलाव दोनबायनो आरोना ओरै दोनबाय आरोना ओरै दोनबाय बे बथल माने ग्लास आरोना बे ग्लासाव माने माबाखौ लुबाय आरोना पेट्रलखौ लुबाय जानो सावसावनो ओमफ्राय बिनि गेजेराव मा खालामबाय बेयावहाय माने बै बे डेनराइटखौ लुना होबाय आरोना डेनराइट बे डेनराइट दंना लुनानै बिनि उनाव प्लास्टिक लायै जाहैदों प्लास्टिक ओमफ्राय ओरै प्लास्टिकजों लानानै ओमफ्राय प्लास्टिकजों मोनसे लामा होयो ओमफ्राय खुगाजों ओरै खालामो ओमफ्राय बोयै जाहैदों बिदि बोयै जाहैदों ओमफ्राय बिदिनो सेस बरबाद मिथिबायना बेबायदि खालामो जाहैदों डेन्जार बिराद मोजां गुड से बिमा बिफानि साननाय हनायफोरखौ बरबाद खालामजोबो बेफोरबायदि मानसिया हुसियार बेफोरबायदिनिफ्राय आरो बेफोरबायदि मानसि लोगो मोनदोंब्ला हुसियार बेखौ साबधानै माबा खालाम प्लिज आदानि नाम्बारखौ हरलाय आंनि नाम्बारखौ ना जोंनि बिएम सोदोब चेनेलनि कालेक्सन नाम्बारखौ डिस्टार्ब गुड नाइट आदा सुइट ड्रिम गाबोन नायसिगोन आदा भिडिअखौ दा उन्दुनो ओंखारबाय अके बाय बाय खुलुमनाय थाबाय डिस्टार्ब
ओंखाम संखांबाय लसित बिजय सरगारि आरो लोगोसे लासित दैमारि बुंदों बर' हारिखौ गेदेर अके बेखौथ' बुंखांखाबाय आङो अलमा बसुमतारी आदा सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया माब्ला हाबगोन बेनि बाबै एसे फोरमायहरदो आदा प्लिज नाय हाबनायाथ' हाबखागोन बेथ' सियरखा फाइनालखा बेथ' हाबखागोन मानो होनबा बेयाव इनक्लुजन एक्सक्लुजननि बाथ्रा दं नालाय बेयाव दाननाय मानाय फारिलाया थाखागोन नालाय बेजों लोगोसे इनक्लुजनाथ' थाथारनांगोन आरो दिनै बड'लेण्ड गहपुरावहाय आं बेखौ गहपुर आरो सनितपुरखौ जों बड'लेण्ड दिनैनिफ्राय होनांगौ आरो बड'लेण्डनि थाखायनो दिनै जोंबो जोंनि जायगा बड'लेण्ड सेन्टार होननानै मोनसे नाम दोनदों जों दा जोंनि बै समाव गोदान जादोंमोन मा नाम दोननो जानला माला नाम दोनलाबायदोंमोन जों दोनदों बड'लेण्ड दा बड'लेण्ड मार्केट सेन्टार जाहैबाय बियो जोंनि जायगायाव आरोना बड'लेण्ड मार्केट सेन्टार बड'लेण्डखौ साननानैनो बड'लेण्ड मार्केट सेन्टार दोनदोंमोन बे समाव मिथिबायना बड'लेण्ड मार्केट सेन्टार बाट बेसेबांहालागै दिनैसिम बिटिआरानो गैया अब्लाबो गोसो गुदुं जानानै बड'लेण्ड सहैथारगोन होननानै बड'लेण्ड मार्केट सेन्टार दोनदों आरो बे बड'लेण्ड मार्केट सेन्टारा बिदिनो थाबाय थागोन आरो बड'लेण्डआबो बेसेबां सहैगोन आरो आंनिफ्रायथ' मोनसे बाथ्राया बेनोखि बिराद गोनांथार राजा लामाया थाबैनो जानांगौ आरोना जेनेबा माने मा होनोमोनलाय बियो बानासुर राजा लामा जि बानायनाय थि नङा होमबा बे जाथारनांगौ आरोना थि एकदमबारे थाबैनो आदानि नाम्बारा दं आंनाव आदा आं बेंगलराव दं अके इम्पर्टेन्टआवल' कल खालामदो ब्रादारमोन जुदि आं रिसिभ खालामबा इम्पर्टेन्टआव रिसिभ खालामनो गोसो जायो जेनेबा ओरैनो जास्ट ओरैनो ट्राइ रं नाम्बार जादोंमोन ट्राइ नायदोंमोन बेफोरबायदि खालामनाङा अननानै बेफोरबायदि गोबां खालामो स' बेफोरबायदि खालामनाङा आदा बिलबां मुसाहारिया बुंदों आदा जोंनि बर' लाइमोनफोरनि गेजेराव हिउमेन रिसोर्स एबा सुबुं सम्पद आरो टेक्निकेल एन्ड एन्टारप्रेनियरशिप डेभेलपमेन्टफोरखौ लाना आदानि अपिनियनजों जौगानाय होनायनि सोमोन्दै फोरमायहरदो नाय आं बेयाव मोनसे एग्जाम्पल होना होनि जोंनि गेजेराव गोबां सुबुंफ्रा मा होनदों राबार दंफां गायो बे राबार दंफांनि गेजेरजों आं मोनसे बाथ्राखौ बुंगोन बे राबार दंफाङा मोनसे माने राबारनि खामानि मावो हमना ला बेबो मोनसे राबारजोंनो बानायजानाय नङा होमबा बेबो मोनसे राबारजोंनो बानायजानाय नङा होमबा राबारनि खामानि मावो नङा होमबा दा हमना ला राबारनि जिखिनि खामानि मावनाय बे राबारनि सिङावनो माखासे मा होनो माने डाब्लिकेट अरिजिनाल मा होनोमोनलाय बेखौ मा होनोमोनलाय क्लासिफिकेसन थायो मोनसे अरिजिनेल सेकेन्ड थार्ड फोर्थ फाइभ सिक्स बिदिसिम थालाङो ओमफ्राय फोर्थसिम लास्टआव थांबाथाय माने गोरा स्ट्रंलि बायदि जायो जेनेबा हमना ला नैबेबायदि सिस्टेम आरोना बेखौनो नैबे बिखब बानायना डिजाइन खालामनाय बेफोर गोरा सिस्टेमसिम थाङो आरोना बेफोरबो बिखबफ्रा मिथिबायना आरो बेफोरनि गेजेराव बायनो हायै जेरै राबारफ्राथ' बायनो हायाना जानला मानला नालाय बेफोरो राबार सिस्टेम जाहैबाय नालाय बेफोर बायनो थाङा नङा होमबा गोग्लैबाबो बेफोरो नायदो बेफोर राबार सिस्टेम नालाय स' बेफोर दामि बुस्थुआव बेफोरखौ होयो आरोना स' बेफोर राबार जिखिनि सापस हमनानै ला बे बुस्थुनि जे डिजाइन डाइटजों बानाय बेखौ जेनेबा बिनि डिजाइन जिखिनि डाइट खालामनाय बेखौ जों जुदि डाइटखौ जों बानायनो रोङोमोनब्ला जों जुदि इन्जिनियारिंनि गेजेराव जों बेखौ डाइट बानायनाय जेनेबा मोनसे महरखौ नांगौ जोंनो सापस हमनानै आंनो बेबायदि महरनि नांगौ सापस हमना ला आं मोनसे टेक्न'लजि हार्ड डिस्क बानायदों फिसानो हार्ड डिस्क आंथ' बानायनो हाबाय खिन्थु आङो बिनि सिङावहाय बे इन्सट्रुमेन्टखौ बाहाय माने दोननांगौ आरोना स' बेबायदि मोनसे साइजनि आंनो सेप नांगौ मिथिबायना बेबायदि होमबा बे सेपखौ बोरै बानायगोन जों डाइट बानायनांगोन डाइट बानायनायनि गेजेरजों बे लहाखौ जों बेयाव माबाखौ होबाय जोङो माजों बानाय रुफाजों बानाय तामाजों बानाय अब्ला बे तामाखौ जों बेयाव लुखाबना होबाय बा रुवाखौ जों बेयाव लुनानै होबाय अब्ला बे गथा गथायै मोनफा सिंगेल पिस जानाय जों बेयाव ख्रोबनो जों नट मारिनानै जों बेखौ स्टाइल खालामनानै लानो हानाय जोंनाव गोहो दं अब्ला जों बेफोरखौ जोङो रोंनांगोन डाइट मेन थिंसआ बुंनो थाङोबा डाइट बोरै बानायो डिजाइन बोरै महर होनो नङा होमबा बोरैहाय महर होगोन जोङो बेखौ बेसिकेलि बे आरो एन्टारप्रेनियरशिप बुंनो थाङोब्ला नोंथाङा माखासे माने बिजनेस लेभेलाव जेरै हमना ला जोंहा तेनजिं बड'सा आदा बिथाङाबोथ' नै एन्टारप्रेनियरशिप हिसाबै बिथाङा एन्टारप्रेनियर बिथाङा खामानि मावगासिनो दं नङा होमबा बिथाङा दायो गोबां गेदेर बिजनेस खालामगासिनो दङ आरो बिनि गेजेराव जाय मानसिफ्रा गावबागाव न'आवहाय जेरै हमना ला दा मानसिफ्रा फिसा फिला बाहायगासिनो एन्टारप्रेनियर हिसाबै खामानि मावगासिनो दं आइजोआनो जा सोरबा हटेल बानायनानै खुंनानै दङ गावनि जिउखौ सोरबा दाग्रानिफ्राय लाबोनानै लामा सामा फानगासिनो दङ नङा होमबा दख'नानो जा गामसायानो होन माबायदिनानो स' डिजाइन खालामनानै नायदो बेखौ गस्ला खालामलायबाय आर'नाइखौ स' बेफोरबायदि बिजनेस नायदो बिनि आर'नाइनि महर होबाय नङा होमबा स' बिनि आर'नाइनि महर होबाय स' बे आर'नाइनि महर होनायखौ नुबाय नोंथांमोना स' बे जाय खामानि मावदों बेखौ फानदों बेनोथ' एन्टारप्रेनियर जाय बिजनेस थांबाय नङा होमबा बिजनेस मावबाय स' बेबायदि नोंथाङा आरो बिनिफ्राय साबसिन महर होबावनो हायो नामा कुइसना बेसो नोंथाङा बेनिफ्राय बांसिन महर होबावनो हायो नामा बेयाव माबा मोनसे डिजाइन होबावनांगोन नामा बरिया नुगोन दै बेखौ ओरै होबा
एकदमबारे जवाहरलाल नेहरू बायदि सोलिलांनांगोन नङा होमबा स' सापस हमना ला बिदि खालामोबा बेयाव डिजाइन होनानै बेखौ गारनानै माबा मोनसे डिजाइन होनो हागोन नामा बर'नि ड्रेस नोंनाव क्रिएटिभिटी थानांगोन फार्स्ट थिंस क्रिएटिभा थाथारनांगोन नोंनाव जुदि क्रिएटिभ साननाय गैया इउनिक गैया मे बी इम्पसिबल नोंनाव रोंगौथि थानांगोन एक्सपिरियेन्स थानांगोन डाइटआ मा बोरै बानायो गिदिर गिदिर डाइट थायो 6 लाख 10 लाख गाहामनि थायो मिथिबायना रबारजों बानायनायखौ मिथिबायना आरो मा मिक्सिं खालामनांगौ बेवहाय मा मिक्सिं खालामनांगौ मिक्सार बोरै खालामो मिक्सिं खालामखांनायनि उनावहाय मिक्सार खालामखांनायनि उनावहाय डाइटआव होनांगौ हानांगौ बोरै बेसेबां बेखौथ' हाबाथ' मोनसिगोन र' खिन्थु डाइट मेन थिंग्सआ डाइट गिदिर डाइट बेयाव महर होबाय बेयाव नाफ्लेबाय गोबाव दोनबाय बेयाव जाबाय बेनो दसेनो बेखौ फोरानबाय गोरा जाबाय बेखौ नोङो अबेबा मोनसे जुथा बानायनो हाबाय नङा होमबा जुथा बानायनो हाबाय जुथानि डिजाइन होबाय प्रिन्टिं मेसिन नों फैसा दङ बायदोलाय प्रिन्टिं मेसिन बायदोलाय नों बेफोरनि माने आर'नाइनि आगरनि दारैनो नोङो मा खालामनो हाबाय नोङो जुथा सेन्देल बायदिसिना बानायनो हाबाय स' इट इज पसिबल इफ यू हेभ मानि इफ यू हेभ इफर्ट्स फर देट नोंथांनाव नाजानाय थानांगोन सक्ति थानांगोन नाजानायनि जे जेनेबा हाला आं गैला जेनेबाथाय गैला आरोना नाजानाय थानांगोन इट इज भेरि इम्पर्टेन्ट आरो बिनि गेजेराव जोंनि गेजेराव बेफोरबायदि नाजानाया गोबां खम दङ स' बिनिखायनो बेबायदि दिनै नोंथांनि बे आर'नाइखौ मा गाज्रि नुदों नामा आर'नाइखौ बेसेबां मोजां बे आर'नाइनि गेजेरजों जों जुदि मोजां मोनसे डिजाइन खालामनानै फिसाल' मोनसेल' होगोन नैबेखौल' होले नैबेखौल' बे आर'नाइ आगरखौल' मोनसे जेरै एडिडासनि मोनसे लग' थायोना एडिडासनि मोनसे लग' थायोना बे एडिडासनि लग' बायदि हिसाबै बे आर'नाइखौबो होनो हायो नोंथाङा मिथिबायना बिनि सेराव रिखि रिखि माबा मोनसे थायो जोंखोल माखोलनो नोंथाङा मोनसे गुना बायदिसिना माबा मोनसे आर'नाइनि होनो हालायबाय हा होनो हागोन हाया होनो हायोथ' सिख्लाफोरनि थाखाय सानफ्लावारनि सेन्देल बानायनानै होनो हालायबाय नङा होमबा जे सेक्सि हाब बानायनायावल' ड्रेस बानायनाय बेथ' नङाना बिराद गासिबो हाजोबो स' बेफोरबायदि खामानि साननो थाङोब्ला गोबां दङ नोंथांनि सायावसो रां मेन थिंसआ रां जेब्ला नोंनाव रां थागोन अब्ला नों मा खामानियाव बाहायगोन बे रांखौ मा खामानियाव बाहायगोन बे रांखौ बिदि जायो आरो जाय मानसिया अलरेडि खामानियावनो इनभल्भखा बै रां थासेयाव बिथांमोना खर'आ गुदुं जायो मा खालामनो बेखौनो मावनानै थाबाय थागोन आयो सोरबा सासे मावग्रा थाबावनायमोनब्ला खिन्थु बिथांमोना फोथायनाय मानसि मोना जायनि जाहोनाव बेबायदि राङाथ' ओरैनो फैयाखै बेबायदि आरोना मोनसे कुइसनमोन अख्रांना बसुमतारी दे थाबै बुंदो आङो लाइभखौ बन्द' खालामसै 51 मिनिट जाबाय बड'लेण्डखौ जों बिफिननो हागोन ना हाहैया आदै सानसे समाव रिप्लाइ होआ आदै हागोन आं बुंदों दहायबो होनदों आं बुंगोन दाबो हागोन आदा नों मा खालामो आदा आं मा खालामगासिनो दायो बेखौ फिननाय होनांगौनि गोनांथियानो गैया आदा रन्जन दैमारि सायाव नोंथाङा मा बुंदो रन्जन दैमारि सारा थारैनो गमारगोन ना गमारगोन फोथायनाय था बड'लेण्डखौ जों अके मा होनना बुंदों अख्रांमा आदा मोनसे कुइसनमोन दे बुंदो अख्रांमा थाबनो बुंदो अख्रांमा थाब कुइसनखौ सोंदो आदा मोनसे मानि कुइसनमोन अन्नानै रिप्लाइ खालामनो हागोन ना दे थाब कुइसनखौ लिरदो स्कुलाव माबोरै जाखो आरो माब्ला खुलिगोन खिन्थानो हागोन ना बेखौ खिन्थानो हानायनि बाथ्रा नोंथांमोना साननांगौ दा एडमिसन जागासिनो दं बिए नि हायार सेकेन्डारि बायदिसिना लेकिन क्लास होननाय बाथ्राखौ नोंथांमोना मिथिखायो कभिड-19 माखासे जाना दङ माखासे बेखौ नोंथांमोना बिजनेस सानो ना पलिटिकेलनि इस्यु सानो बे नोंथांमोना बाट गभर्नमेन्टआनो बेबायदि खालामदोंब्ला अनलाइन क्लास जागोन आरोना दा माखासे जुमब्रा आंखौ कल खालामनानै कमप्लेन खालामो बयनिबो न'खरावथ' मबाइल गिदिर गैयाना मा बिथांमोना मबाइल गिदिर गैयैफ्रा फरायनो हानाय मोनथाय गैला नामा बेबायदि आरोना बिदिब्ला बयनिबो मबाइल होदो बेबायदि बाथ्रा फैदों आरोना स' बिनिखायनो आंनियाबो मोनसे बाथ्रा बिनिखि माने उफाय गैया दा क्लासबो अनलाइनबो खालामनो हाया माने अफलाइनबो थांनानै खालामहैनो हाया अनलाइन खालामाबाबो लेटद्राय जागोन बैसो थांगोन मागोन नलेज थागोन फुरा माने माबायानो बन्द जागोन स' नङा होमबा बिनि थाखायनो आरोना गुड नाइट सुइट ड्रिम ब्रादार थेंक इउ स' माच इउ एन उर्खा बर' आरो लोगोसे नङा आदा क्लाससो उन्दैफोरनि बेखौनो बुंदों आङो सेम सारा दायो अबाव थायो सार क'क्राझार आं बेखौ गोबां रिप्लाइ होबाय आदा मा ओंख्रि जायामोन दहायो बेदर जादोंमोन जानायालाय खिन्थु दायो मा ओंख्रि आं बेखौ मानदे होनना बुंगोन मानदे माने मानग्रा नङा दै ओरैसै बेसेबां इयारनि उनाव नायनो हागोन आफा स्टेटखौ ब्र' एफा आलफा स्टेट मा लिरो बर'निनो लिरनो रोङा जागोन बेफोर सम लागोन लाभ फ्रम बाक्सा नों मा खालामगोन सानो फेमास ब्र' नों मा खालामगोन सानो आं मा खालामगासिनो दं बेखौनो सानो आदा उन्दुथ'वा नामा उन्दुनोसै
स' नों सोंबाय उन्दुनोसै खुलुमनाय थाबाय गुड नाइट बाय मोजाङै थाबाय थानो जाबाय आरो आसा खालामो अबंलावरिनाव कि नोंथांमोना गाबोननि दिनखौ मोजां नुगोन आरो लोगोसे मोजां गाबोननि दिना जागोन आरो नोंथांनि जिउआवहाय सोलायनाय मोनसे खामानि गिदिर माने ड्रिम लोगोसे थांखि जायफोर माबा मोनसे दङ बे साक्सेस जागोन थेंक इउ स' माच बाय बाय